ड्रेसा फिट जादोंना बाय ड्रेस गोदाना एकदम एसे जामफ्ला जादों एसे बिग साइजखौनो लाखादों जिंजों थां जिंजों ओमफ्राय सासे आरो कन्टिनिउ जागासिनो नानि नांबावगौ दे हरबावनां ओरैनिफ्राय गाइखेर बहायदोंमोन आङो गाइखेर दे हरनोसै आं फिसालाखौ हगारखांबासो बिमा फिसा गालायखौ जाय एसे फ्रि बेयाव दे जादो दे माया बेजों सोरखौ बुनायमोनलाय बेजों आदाखौ बुदों नोंखौबो बुगोन मानो बुनाय माया मानो बुनाय मानो बुनाय लेखा फरायिखाय ओमफ्राय नों फरायगोन ना फराया नङाबा नोंखौबो बुगोन ना बिमाया नों जाखोना फरायनोसै माव बा नंखाया नंबाय नों जाखोना आं दौना होनोसै मोनदों सनाफोर दिनै बिदैया एसे आरोना एकदम फुङावनो आङो एलार्म होनानै दोनबाय फोजाबाय बिगायाबो सिखारफाबाय एसे फुथुफिननाया एकदम मोनसे रुमाव कुसुर कासारसो खालामगासिनो दं आधा घन्टासो इमान रागा जोंबाय आं फार्स्टआवथ' जेबो खालामासै आङो दे एसे फरायफिनथोंसै गाबज्रिनानैल' दोनबाय फरायखांनानै जादों आंजों एसे नै बेजों आरोना बिखुं खुरग्राजों बाराद्राय फरायनायाव आलसियामि बियो मोनदों आंजों एसे खुलुमबाय सोनाफोर आंनि गोदान मोनसे ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सय मासजों फगबारनाय महर लानो सोनाफोर दा मुगा इनिफ्राय ब्लगखौ जोबोद सायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनो हालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओरैबादि गरम मोखां थोखां जोंख्लाबजोब्बाय आरोना माने दा बुंसै गरम बोथोर ना बेनिफ्राय फार्स्टआवनो सासे आगैनि मोनसे कमेन्टखौ आङो रिप्लाइ खालामगोन आगैया होनदों माने आब' नों मोखाङाव मा मा क्रिम लागायो भिडिअनि गेजेरजों खिन्था होननानै दा आं आगैखौ अननोबो ओंखारलायलांबाय आरो आंखौनो आं बिराद मिनिनो ओंखारबाय आरोना मिनिनोसो ओंखारग्रोबाय आं गाज्रि मोननाङा र' ओरैबादि गोसोखांनानै मिनिनो ओंखारदों आङो माने केमेरायाव मोखाङा स्लिम नुयो नालायथ' आगैया सानदों खोमा आंखौ जे आब'आ बिराद स्लिम मोखांफोरखौ बिराद केयार लाखिनानै माने बिदि स्लिमै थायो सानदों थ' आगै बा जायखिजाया जाय सानदों आंनि बिब' बिनानावमोन बे गोरोन्थियाव थानो नाङा जे बे मानसिनि मोखाङा बिराद स्लिम होननानै आं बुंखादों केमेरायावसो आंखौ स्लिम बिराद नुयो बाट स्लिम नङा आरो आंना जेबो क्रिम सिम गैया आरोना ओरैबायदि आसि बोसोर सिगाङाव आं मा बायदोंमोन मिथिगौना सुनाफोर नै एसे हवाइट बिउटि क्रिम लागायनोसै मानसिया एसे सका जायो खोमा साननानै बायदोंमोन आरोना बेनिफ्रायहाय दुगैखांनानै मोखां सुनानै जायखिजाया क्रिमखौनो बावोसो आसि बोसोर बायनाय दासिमबो नै एकदम टनटना सेरनायनि खुनु नामनि सानानो गैया बदै सानजालायनायसो फोनदों खोमा आङो 15-12 जायाखै खोमा फोननाया 10-12 फोनदों खोमा आरोना ओमफ्राय फोनाखै थ' सिगाङावनो फार्स्टथाला बुंगोन आंना बिउटि टिप्सनि जेबो नलेज गैया आरो लेनदेन गैया मानो होनबा आंनि मोखाङा जेखि क्रिम फोना जेखि माबा माबि फोना मानो खुनु लेनदेन गैया आरोना बाराद्राय जोंख्लाबनाय मोनदोंबा मालाबा पाउडारखौ एसे फुनो नैबे गरम बोथोरावहाय ओमफ्राय गोजां बोथोराव बाराद्राय बोरैबा माने रानख्रांख्रां मोनदोंबा थाव नालेंखरफोरखौनो आवलि होनानै स्लेब फोननानै सिरि थायो आरोना थ' जेबो लेनदेन गैया ओमफ्राय पटखरिया गोसोआव फैयोबा बे क्रिमखौ एसे लागायनानै होयो आरोना माने बे हवाइट बिउटि क्रिमा अइलि जानायखौ एसे गोरान रानखांखां खालामोना थ' बिनिखायनो बेखौ फोननो होननानै बायदोंमोन आङो दा बावोसोबा सान्दो बावदियानि जोलैसोबा माथो बुंबावनो थ' आंना बिदि क्रिमसिम आरो बिउटि टिप्सजों जेबो लेना देना गैया आगै गाज्रि मोननाङा आरोना आसलियाव नुबासो मिथिगोन जे नंमारगौ बियो जेबो लेनदेन गैया बे थाव गोथांजों देरनायसो होननानै नंगौ नंमारगौ थाव गोथांजोंनो देरमारखानायखा ओंखायनो बिगुर थिगुर गासिबो एकदम दा ग्रेड खालिसो आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आरो बेजों लोगोसे फानैनो मोनसे खोथाखौ खिथाबावगोन नङाबा साननो हागौना आब' आगैमोनहा फाग्लायाबा मा पाउडारखौ फोनो लायदा होननानै थ' नै गोजौआव दङ हिमालया बेबि पाउडार आरोना फिसाजोनिसो बेखौनो स्लेब एसे फोनफाननानै होयो आङो बेनिफ्रायहाय दंनाया पन्स पाउडार बिथाङा लाबोनाय एसे मिडियाम साइजनि बारा गिदिरबो नङा फिसाबो नङा दांनो रोंला बेखौ आरोना फिसाजोनिखौनो स्लेब फोननानै थायो आरोना थ' बेखिनियानो आंनि जेबो एक्सट्रा गैया हाबा जानाय नालाय ओमफ्राय बे फोथा एसे लिपस्टिक ओमफ्राय काजल बेल' आरो जेबो गैया आंनियाव बिउटि टिप्सनि जेबो गैया आरो मेकआपथ' भगबान जै मेकआप फोनबाय ना सनाफोर मोखां आलदा मेकआप आलदा
ओरैबादि नुखायो आरो दा बुंसै आरोना बेखौ मायाव मिन्थिखो होनोबा आङो ओइ आगोलावहाय सिख्ला समावहाय एखमबा कालसारनिफ्राय मोसानो ओंखारोमोन नालाय ख्रिस्टि मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय आरि बे समावहाय बिदिनो आब'मोना एसे देलायनानै फोनना होयोमोन ना फोथाफ्रा गिदिर गिदिर लावदुम लावदुम गोजा गोजा फोना दालाय बे समाव माने गावनि मोखांखौनो बहा दोनो बहा माने जाखायोमोन आरोना आङो आरो बे फोथा गिदिर थुनाया लेवार बाथानि बायदि सेब सेब बिदिसो मोनोमोन मालासो मोसाखांनानै मालासो बोखारनो मोनगोन मालासो मोखां सुनो मोनगोन बिदि जायोमोन आरोना आङो थ' माने खिसारायनि खारना जाहैबाय मा गोदोनिफ्रायनो लेनदेन गैखाया आरो फोनबाबो समायखाया नालाय ओंखायनो लेनदेन गैखाया होनना बुंनांसिगोन खिजानि समायोमोनब्ला लागायगौमोनबो जानो हागौ एसे नङा होमबा बाट सोरखौबा सोरखौबा आङो बालायलाङो दे बे न' सिङाव लाइटफोरजों आराम फोननानै ओंखारो खोमा ओमफ्राय बाहेरायाव जा दागा मागा एक्सट्रा नुखाथारोना आरो सोरबा सोरबा गुफुरखा मानसि मोजांखा मानसिखौनो फोनबा आङो माने गावखौनो गाव बोरैबा मोनफाना होयो आरोना मानो बिदि लागायबावनांगौ जाखो मानसियानो मोजांखा माथो जों बायदियानो जायाफ्रा मा खोबबा खोबजायो मोखांफोरनि बायदि दाग दुग दाखोन दुखोनफोरखौ होननानै सानो आरोना आङो थ' मालाय देलायनानै गोजोननायबो मोनो खोमा खिन्थु न'आव देलायनाय न' सिङाव देलायनाय आरो बाहेरायाव देलायनाय आलदा आलदा नुमारो दे ओंखायनो देलायनोबा बाहेरायाव मायदि नुदों बेखौनो देलाय मानो होनबा नों देलायनानै बाहेरायावसो थांगोन ना बे आंनि साननाय आरोना ओमफ्राय बेजोंनो लोगोसे आदार आंना दिनैहाय टेनटाने बे माने बैसिनि बिब'आ लायनो होननानै थांनो ओंखारदों नालाय ओमफ्राय नानिया बेयावनो एकदम आंबो थांफानो होननानै आथुर जानाय लोगो लोगो है होमबालाय आंबो एसे लाना फैदो होननानै हरफादों आरोना आङो थ' बेखौनो लागावनोसैलाय दिनैहाय मा जातनि मानसिहाय आंलाय दांखो दांखो होनो आरो दांखो जाग्रा बुस्थुखौल' उदैयाव सोहरो नै टेनटाने भगबान माने एसेबो जानायनि टारगेट गैयामोन आरोना आं नै बेखौसो आलुजों सिथोब सिथोब संजागोन मैया 1.5थाखौ एवजादों मोनायावहाय फ्रायनो ओमफ्राय मा होनो फिसाजोआथ' दासान्दि गाबोले बुजों दालि इन्ट्रेस्ट जाबाय थादों नै मैया सोमनानै दोननाया गरम बोथोराव हिट जायोहाय बेखौ दालिजों संनानै ओमफ्राय नै बेखौ आलुजों सिथोब सिथोब फाजामोन आरोना टारगेटआ दा हनै बेबो फैबावबाय बेखौबो एवाबा जाबावगोन आरो सेस होमबालाय दिनै ओंख्रिया हेभि आरोना 3 गाहाम ओमफ्राय बे बेदराव बैयाव मैथा बिजौ 2-3 खानानै मैथा होनानै एवनोसै आं टमेट' गैया जेबो गैया आरोना फटाफट संनानै लागोनसै गावहा बिब'मोनावनो दंहैयो थारमाने आब'मोना मैया इनभार्टार गोदान लाबोदों आरोना 24 ना 25 लादों होन्दोंथाय मैया मोनायाव लागायस्लाबनो हायाखिसै ओमफ्राय दिनै लागायफैदों आरो बेखौनो गाहाबो आथा सिथा नायफागासिनो दं आरोना नानिया बिब'जों थानानैहाय ओंखायनो आंहा एसे सान्थि गरमाबो आनलिमिटेड खारना जोंना रुमफोरा माने ओरै बेलासिनि सान्दुङा फुरा नांजोबखायो वाला माने बोरैबा मोदोमा नांफ्लांदोंबा न' सिबनायफ्राव स्रेम जाखायो बोरैबा ओरैबादि गरम जाखायो दासो नै जुन हाबदों आरो जुलाइ दंबावो आगष्ट दंबावो लानानै फैबाय आरोना गरमबाथाय अथिमात्रा बोरैबा मोनथारोबोना ओमफ्राय आं मालाबा गोसोखाङो आरोना सुनाफोर आगोलाव अथ' माइ गायोमोन गरमबाबो सान्दुंबाबो अखाबाबो दा मा हाया जाखो माने अयभास ना बेफोरो हाया होननानै थाबानो हाया हायो होननानै थाबानो हायो दाबो ओंखारदावबानो ओंखारनो हागोन खिन्थु नोंगौ दुब्लियाव ओंखारनायाबो साधारन नङा मादि खामफ्रामजोबो मानसिफ्रा आंहाथ' हाथाइल' नुजायोमोन आरोना सुनाफोर बे खानाया फाथो बेजे बायदि जेंगाव जाजोबखायोमोन बै समाव आरोना माइ गायनाय समावहाय हासुनो आयै हासुनोखौनो खारबोथारबाय आंनि फिसाया फैदो दुगैखांबाय लोबखांबाय दहाय फुङाव सुजि जानाया बोरो मानसिया सुजिजोंनो दुगैजोबखानायबा खिबाय एफाजों दुगैहोदां फैदो हासुनि फै सिदा सिदि मोननायावसो लाफैबाय आङो नै मोनबाय आंना थालिरजों आलुआबो आरोना बेनिफ्रायहाय इहाबो बरिया जाबाय नै दैजों गोदौखांबाय ओमफ्रायसो मैथाखौ गारना होदों आङो गैथारा नै एसेल'थार मैथायानो नांबावगौमोन मैथा होननानै बुंनो आन्था जाबाय आरोना मोनबाय सुनाफोर मोनबाय दालि गोदौ होबावनांगौ ओंखाम मोननांगौ बास ओमफ्राय दान्दिसे उनावनो लाबायबो आरोना आं आदारखौहाय नै दालि लाथ'लायला बा ओमफ्राय नै आंना आफादा दिनै गाइखेरजोंसो जागोन जालायबाय गोसोसो बेना सिनि गैलाना आं होजोब्बाय आयंमोनसो लायदोंमोन आङो गैलाना एकदम बयामावनो दोननो हाला र' सान्ति समायलायनोथ' थोरसिया दिनै आंना नोंथांमोना गोसोआव गैना गैयाथाय जाय नायदों आरोना दाखालै आं बिसिनिफ्राय फैनानै अमा बेदरजों जाफैलायनाया मेवाखौहाय बिनिफ्रायनो बेदर जानाय जायाखै दाखालै मंगलबार नै दा मंगलबार माने सप्तायाव खनसे आरोना जानोसै मजा लानानै जाथ'आलासिनो थानो सानदोंबाबो ग्रोब जानायखाय जाबाय आरोना जानोसै
बहायबाय बिमा फिसा नोंना बे नङा नै बिसो न' आंनि ओंखाम गुसुसो दंदेरो न' एवजागोनबो हारसिंबो जागोनबो आंनि ओंखाम मोजां लगायनोसै होनबाय थालिर दाउखा ओंख्रि जायैयाबो जि गोबाव जाबाय बोथोराबो जा गरम दिनै आयौ थैखागोनसो आखाइजों दांनाङा लोखि गोथाव मोनखायो आं थालिर दाउखा ओंख्रिखौ बे आं बानलु होदों नोंसोर जाया नालाय थालिर दाउखाखौ ज्रोम होदों आंहा बानलु थाइनै बेदराबो ज्रोम आरो नों जायालै मा र' नों बुथुमबाय थानाया मैथा बे मैथा नङा ओंखामसो जादो दे जों गालायखौसो जानानै लागोनसै बिदिनो बिराद सेलायबाय थायो बियो एसे कन्ट्रल खालामनानै जानांगौ जायो ओमफ्राय लोगोसे आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना गोलाव खालामला माथो देखायबावनो बेनोसै थ' जायफोरा आं बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बाय बाय होनदो मामा बाय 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 थेंक इउ स' माच बाय बाय थेंक इउ बाय जॉनी Johnny yes baba is Papa Satara